खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि गिर्जा गोदान ओपनिं खालामजेननायनिफ्राय थाङाखैमोन दिनै शुक्रबार दिनै हाबैनो क्रुज लामा थाबायहैनोसै दिनैहाय जिखियानो जादोला आइदे बहा सौदावखो गिर्जाखौबो एसे नोंसोरनो सिङाव मा अबस्था ना बेखौबो खोन्थानो नाजागोन लोगोसे सोर सोर थांगोन नै माम्मी साजायनाय मानायफ्रा दासिमबो जाजोबाखै नै बेफोरबायदि बिबार गायगोन जाहैबाय ओमफ्राय ओरै खामानि मावगासिनो दं बिबार गायनायनि मानायनि मानसि साबायगोन जानांगौ बावहायथ'बो बिबार गायगोन खुब सम्भब बेयावबो बिबार गायगोन ओमफ्राय लामा गेट मोखाङाव ना बेफोरबायदि बिबार गायनाय दं गोजाननिफ्रायसो एसे मोजां नुगौमोन नायहैथारनाय जायाखै सिङावहाय नायहैगोन ओरै गिदिंनि र' बे साइडजों मा मा साजायदोंमोन अबसे बिथिंजाय बेक साइडआव साजायदों बेजोंबो बिबार गायजोबगोन बेयावहाय बिबार जाजोबगोन बेयाव थाबायनायनि थाखाय बेयावबो हा खोनाय जागोन ओमफ्राय बेफोरो माबा दोनगोन आं बेखौ जायगा स्पेस दोनगोन खामानि माखासे माबा थायो नालाय उनजों थाखोमाबावबाय सासेया मामिया फैगासिनो दं स्कुलनिफ्राय फैबायना एग्जामा जोब्बाय दानिया मामि थाफादेरनो नागिरालै बिफाजों बेबो मामि दिनैहाय हाबलांनायसै गिर्जायावहाय बिमा फिसा सानैबो हाबहैग्रोबाय मालाय बिसोरा नै दिनै फार्स्ट टाइम गिर्जायाव वाव जोंथिं माथि गोगोमथार माथो जुथाखौ बावहायनो खुलांनांसिगोन फार्स्ट टाइम गिर्जा जोंथिं माथि होलायदों नायहरदो जायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ इनाय खालामग्राफोरनि आखायाव गावखौनो गथायनो आरो क्रुसनि दुखुखौ सैनो गियाखैसै थि जायगा जिसुआ थैनायनि फिननाय मोनदों जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट'आ नोंखौ बाख्नायो मरियम के साथ जाते हैं और अपने हाथों से कब्र को ओ जिसु नोङो आंनि थाखाय सावरायनो जानायखाय आंनि खावलायनायखौ खोनासं जेब्ला थैहां जानानै आंनि रोदाखौ बोखावगोन बे समाव आंखौ अनखांदो अनसुला जिसु जेब्ला आंनि थैहां मेगना नोंखौ सिनायनो नागिरब्लाबो सिनायनो हानाय नंलिया बे समाव आंखौ अनखांदो जेब्ला आंनि आखाइ
सफैबाय दान्दिसे 1-1.5 घन्टासोल'नो जाखायो शुक्रबाराव बारा गोलाव जाया जाखिनि नुथाय बा गिर्जा गोदानाव दिनैहाय दाखालि गिर्जा फोथारनायनिफ्राय हाबनाय जायाखैमोन आङो बा थांनाय सानडेआवहाय हाबनो सानदोंमोन हाबनो ओमफ्राय होमबा खालि जाय मानसिखौ आं लेखा फोरोंदों सनिया ना बिनि आबौ जों आं आयं लिङो आदै लिङो ओमफ्राय दा बियावनो थांनाय जाब्रबदोंमोन आं हाखु दाखुनो मानो होनना बुङोब्ला सनिया लिंहरबाय थाबायना आयं आबौआ थैबाय होननानै बुंबाय नालाय ओंखायनो आं थांनाय जादोंमोन बावहाय बिफायाबो सफैयासै माबायावनो थाबाय जेल सिङावनो थाबाय नालाय थ' बेफोरो दुखुनांथावना ओमफ्राय आं सानबाय मा गिर्जायावबो थांथ'ला नांगौला बेयाव थांग्रोनि डेड बडिखौ आं हाबा हैस्लाबनो हायासै मामियासो नै मा लाबोजोबबाय थ' जेखियानो जादोला दिनैनि बे फिसा गुसुं भिडिअ'आ ना बावहायनो जोबनाय जाबाय बा दोनथ'बाय नेक्स्ट सानडेआव आरो लाबोबावगोन बिना कुरकुरिनो स्ट्रबेरियालाय मामि बहा बोरै वाव जानायनिखौबा सुजोबो हलाय थाइसे जानोसै आं मा हलाय इसोर गोलै सरबाय ब्रे दैया एसेल' गार लासै गार दैया ओमफ्राय जाम जाजोबो थांबाय नालाय आरो माथोबाव फैलायबाय स्ट्रबेरि ना स्ट्रबेरिनो गैगाय हा थिगानोथ' ने हा वाव मामि वाव Carlay थसे गोलैलांबाय आंनो गेदेरखौसो जानोसै आं थाइसे जाबावनोसै गाव बायदों गावनो जादों बेबायदि मामि जालाय दे थाइसे थाइसे जाबावब्रा स्ट्रबेरि जागोन देहाखौ थागद खालामगोन फ्रिजआव दोननोसै Frisaव दोनना गारनाया दोनदो बाय बाय